खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 1 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डे अफ ओल्डार पार्सन्स महरै फालिनाय जायो। बैसो जानाय सुबुंफोरा मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो समाजनि जौगानायखौ बांहोनो थाखाय बोसोरफ्रोमबो 1 अक्ट'बराव गेजेर हायुङारि बैसो जानाय सुबुं सान महरै फालिनाय जायो आरो जुथाइ हादोर आफादा 1990 मायथाइनि 14 डिसेम्बराव मोनसे थांखि आजावना 1 अक्ट'बरखौ गेजेर हायुङारि सान महरै मुं होना गिबि गायसनजेनदोंमोन। बै समनिफ्रायनो मुलुगाव बोसोरफ्रोमबो 1 अक्ट'बरखौ गेजेर हायुङारि बैसो जानाय सुबुं सान महरै फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल मिउजिक डे, CD प्लेयार डे, आरो नेशनेल डे अफ चाइना महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।